लोगोफोर नै अनला खारै संखांबाय मोनखांबाय आं माने संनाय आखाइजों आरोना बैसागुआवहाय अनलाजों अमा गोरानजों टेस्ट खालामबाय आङो ओरैबायदि गोथाव मिलौदों आरो अनला ओंख्रिया माने गुसुआव मिलौखायो नालाय ओरैबायदि गोथाव मिलौबाय आरोना दा आङो गोथाव जानोसै आरो दङ जोंहा मैथाजों अमाजों दङ दा नायलांबाय थादो भिडिअखौहाय बोसोर गोदाननि दुगैस्रां लोबस्रां देलायबाय लोगोफोर नै गोजानो आरोना दा खानाया दाबो रानाखै आंनाहाय ओमफ्राय लोगोफोर नैबे भिडिअआहाय संक्रान्ति खालिनिमोन आरोना जोंनि गामियावहाय जोहोलाव दैमालुनि मोनसे मुसुखा दङ बेवहाय आलारि बाथि धुप धुना सावदोंमोन बेनिनो एसे भिडिअ लादों आरोना आङो ओमफ्राय नै संक्रान्तिनि थाखाय प्रिपेयार खालामगासिनो आं लोगोफोर बेदर ओमफ्राय गोखा गोखै रेडि खालामजोबखाबाय आरो लावबो संगोन लावजों अमाजों ओमफ्राय नै गोखा गोखैखौ हानानै लाखाजोब्बाय अमा बेदरजोंहाय आराम संसै आरोना गोथाव जानोसै ओमफ्राय अमा बेदर दङमोन आरोना बेखौबो फोराननांगौ नै सान्द्रियाव लाखाबाय ओमफ्राय ओरै बिमायाहाय लाव ओंख्रि संगोन लावजों अमाजों अरावहाय ओमफ्राय आङो गोखा गोखैखौहाय संसै आरो ओमफ्राय लोगोफोर नै बियो नेक्स्ट मर्निंनि भिडिअ दिनैहाय माने गोदान बोसोर बा रंजालि बैसागो फोरबोआवहाय बयबो माने गावबागाव बाथौ थानसालिखौहाय सुस्रां मास्रां साफा साखोन सिखोनै दुगैस्रां मास्रां आलारि बाथि सावो दा बेखौ नोंथांमोनजोंबो आं शेयार खालामनो सानबाय ओमफ्राय नै बिथिंहाय नै सासे आदानि हारमनियाम दंफैयोमोन आरोना आङो र' भिडिअ खालामनि आंबो दामनायनो होननानैहाय माने लाखिदों ओमफ्राय नै आं दा दामनायबाय आरोना दा दामनायखौ नोंथांमोना खोनासंनो मोनगौमोन आरोना ओमफ्राय दाथ' माने गान दामगासिनो नालाय खाथि खाथियावहाय आङो साउन्डखौहाय मिउटआव होनानै होनाय जाबाय मानो होनबा कपिराइट फैगोन नालाय दा नै दामबाय आङो एसे दा दिनैनि दिनाहाय माने बर'फोरनि जोबोद गिदिर मोनसे फोरबो नालाय दा आङो माने गोसो गोथारैहाय माने बे बोसोरा जाहाथे मोजाङै मोजां थांथों गोग्गो देहा बयनिबो थाखाय होथों होननानै आनान गसाइनावहाय नै आलारि बाथि सावनानै फुजा होबाय एसे गोसो गोरबोजों माने बोर बिबाय आरोना ओमफ्राय फुजा होखांनानैहाय बोसोरफ्रोमबो जोङो माने आङो खाथि खालानि न'नि बाबामोन आइमोनखौ आङो खुलुमो आरोना गिदिरफोरखौहाय दा जोंहा बेनोखा आरो आसार खान्थिया बर'फोरना बैसागो फोरबो फालिनाया दा फुजा होबाय आङो लोगोफोर फुजा होखांनानैहाय नोंथांमोना नायलांबाय थादो मा मा खालामो मा मा खालामा दा नै सनमान लाबाय गिदिरफोरखौहाय बिमादै जानाय बिबाजैमोन जानायफोरखौहाय बेनि उनावहाय आङो लोगोफोर ओंख्रि संनोसै आरोना आङो अनला ओंख्रि संनो थाखायहाय नै माइरंखौहाय सोमनानै दोनखादोंमोन ओमफ्राय नै बेदरखौबो लाखाबाय बेनिफ्राय नोरसिं बिलाइबो होगोन आङो बिराद गोथाव मोदोमो नोरसिं बिलाइ होयोबा अनला ओंख्रियावहाय मोननोसैयाव होनांगौ आरोना ओमफ्राय आलु होगोन आरोना आलु एसे होनानै संनोसै आङो हेलौ बयखौबो आंनि चेनेलावहाय आरोबाव फिन खेबसे बरायनाय थाबाय गोदान भिडिअनि गेजेरजों आरो बयनिसिमबो हेपि रंजालि बैसागो ओमफ्राय दा आङो नोंथांमोननि सिगाङावहाय दिनै बैसागुनि नामाव अनला ओंख्रि संनानै दिन्थिगोन आरो जागोन आरोना दा अनला ओंख्रि संनो थाखाय आङो नै फार्स्टआवनो जोंहाथ' बे माइरंखौहाय उननानै लाग्रोनांगौ नालाय सिलपाथाखौबो सुनानै लाखाबाय ओमफ्राय नै बे सिलपाथायावनो उननोसै आरोना दा नायलांबाय थादो लोगोफोर आंनि भिडिअखौ जाय जाय नायनो मोजां मोनो बिसोरो ओमफ्राय आङो अनखौहाय आइखौहाय उननानै होनो थिनबाय आरोना माइरं अनखौहाय ओमफ्राय आङो बेदरखौहाय एवनानै लाखानोसै दा बेदर एवैनो बे आइयाबो बे अनखौहाय उननानै माने रेडि खालामनो हागोन आरोना होमबाना थाब जासिनगोन ओमफ्राय दा आं अर जरायनानै नै डाइरेक्टनो आं दिन्थिबाय थायासै मारै सङो मायो बयबो रोंखायो नालाय डाइरेक्टनो आङो नै बेदरजों आलुजोंखौ मोजाङै फ्राय खालामनानै लाबाय लानानैहाय आङो नै दा दै होनोसै आरोना दै होनानै गोदौहोनोसै मोजांनो ओमफ्राय बेनिफ्राय अनला होसननोसै खारै होनोसै ओमफ्राय मस्लाफोरखौहाय बारा बिदि होनो नाङा आरोना अनला ओंख्रियावहाय बानलुखौबो खम होनांगौ मस्लाफोरखौ खम होनांगौ होनबाना माने अनला ओंख्रिया मिलौसिनो आरोना गोथाव जायो दा लोगोफोरनि आङो दै होबाय दै होनानैहाय दा दैया गोदौबाथाय आङो अनला बे अन देनानै दोननाय माइरंखौ होगोन आरो ओमफ्राय लोगोफोर आङो भिडिअ लानो बावदों अनला होनायखौहाय अन होनायखौहाय दा नै डाइरेक्ट माबा अनखौ होखांबाय आङो दा बेबायदि जाबाय आरोना ओमफ्राय खारै होबासो कालारा मोजां जागोन दा नै आं खारैखौबो होखांबाय
ओमफ्राय लासैनो अनला ओंख्रिनि कालारा दा गोजा जानोसै आरोना जारौरौनो बे खारै होखांबाथाय दा बेयो गोदौथोंसै गोदौबाथाय आङो बे माबाखौ कारि पात्ताखौ होनानै होनोसै आरोना मोननोसैयावसो होनांगौ नालाय मोदोमनायनि थाखायसो होयो दा नै आंना अनला ओंख्रिया मोननाय बायदियानो जाखाबाय आरोना बिराद मोजां गोदौ होबाय बेखौ गोदौनानैहाय दा बे नोरसिं बिलाइखौ आं नै होबाय लोगोफोर नै नोरसिं बिलाइखौ होनानै आङो एरबाय आरोना ओंख्रिखौ एरबाय आरो दसे गोदौ होनानै गोदौबाथाय नैबे लास्टावहाय जोंहा जिरा पाउडारखौ होबाय होनानै साखिबाथाय मोनबाय आरोना आंना ओंख्रियाहाय गोथाव नुखाबायना लोगोफोर अनला ओंख्रियानो माने इजिसिन होनजायो आरोना संनोबा बर'फोरनि जोंना ओंख्रिया अनला ओंख्रियानो इजिसिन आरो आंनि थाखायथ' अनला ओंख्रिया फेभरेटखा आरोना आरो इजिबो संनो थाखाय आङो मोजां मोनो अनला ओंख्रि संनानै जानो थाखाय ओमफ्राय नै आङो दा खांबाय ओमफ्राय नै अनला ओंख्रिनि कालारा पुरा मोजां जारौरौ जाबाय आरोना बेदर गोरान फोरानस्रोनाय ओरैबायदि गोथाव मोदोमखादों ओंख्रियाहाय ओमफ्राय जानानैथ' माने पुरा मिलौखादों आङो नै एसे खुरैयाव लानानै साखिनो नागिरदों आरोना ओंख्रिखौहाय दा नै लोगोफोर ओमफ्राय माइब्रानि बिदै आरोना गोमो गोमो गनानै दङ बेखौबो आङो लोंनोसै एसे बैसागुनि एसे लोंनायाथाय माथो जानो नङा होमबा ओमफ्राय लोगोफोर नै गुमै फैदोंमोन जोंहा गुमैयाहाय बैसागुनि एसे बायदिसिना लाबोदों नै बेदरफोर जाग्राफोर बेनो आरोना ओमफ्राय दा आङो रेडि खालामजोब्बाय नै ओंख्रिखौ बाहायनानै लाबाय ओंखाम लाबाय एसे ओमफ्राय मेंग' जुइस दङ मैथा अमा मिस्थि गुमै लाबोनाय दङ ओमफ्राय जौ माइब्रानि एसे लाबाय खाबावहाय बेनिफ्राय आं दा नोंथांमोननि सिगाङावहाय लोंनोसै जानोसै दिन्थिलांनोसै आरोना आंनि भिडिअखौहाय अननानै नायलांबाय थादो आरो लाइक खालामना होदो कमेन्टआव माने खिथाहरबानो जाबाय आरोना आंनि भिडिअआ माबायदि जायो बा माबायदि खालामनांगौ नै बे मिस्टिया गुमै लाबोनाय बेखौ जानोसै आङो नायलांबाय थादो आरोना लोगोफोर दा न'आवनि माइब्राखासो नालाय आङो नै एसे लोंनोसै लोगोफोर पुरा गोदै आरोना ओमफ्राय एक्टिंफ्रा एकदम माने लोंफेरा फार्स्ट टाइम लोंनायसो आरोना एक्टिङा माने लोङो माइब्रानि जौखौलाय मा जानो नङा होमबा न'आव मावनाय दा बैसागुनि लोंनानै नोंथांमोनजोंबो दिन्थिबाय आरोना गाज्रि दा मोनसै ओमफ्राय आङो नै बेखौ माने लोंजोबनो ट्राइ खालामदोंमोन खिन्थु हानाय नङा एसे गोबावजों लोंनाय जायो नालाय बोरैबा मोनो आरोना बेखायनो बे आद्राया थाबाय बेनिफ्राय आङो ओंखाम जानोसै फार्स्टआवनो आं अनलाखौ जाग्रोथारनोसै आरोना गावनि आखाइजों संनाय मानो गोथाव जाया जानो लोगोफोर रावबो लुबैनाङा दै लुबैबाबो गावबागाव संनानै जादो आरोना आंहाबो संनानै जाबाय गोथावनो जिखुनु माने बे नोरसिं बिलाइ दङना बेखौ लास्टाव अनला ओंख्रि मोननोसैयाव होनानै होनांगौ आरोना ओरैबायदि मोदोमनाय फैयो आरोना ओंख्रिया गोथाव जायो आरोना दा आं ओंखाम जानोसै लोगोफोर ओंखाम जानानै थानोसै आरोना न'आवहाय मानसिफोर फैयो नालाय बेरायो सेंग्रानि सेंग्रा सिख्लानि सिख्ला बिसोरनो माइब्रानि जौ होनांगौ जायो बेबायदिनो ओंखायनो आं न'आव थानोसै आरोना बिमामोना ओंखारलांबाय लोगोफोरजोंहाय थाब थाब दहाय फुङावनो ओंखारलांदों बिसोरो मालाय देलाय मालायनो दालाय गिदिंगासिनो बिसोरो ओमफ्राय आं न'आवहाय नेनोसै आरोना दिनैहाय जाबाय आङो पुरा गोथावनो लोगोफोर भिडिअखौ नायनानै जाफिननो लुबैलायबाय आङो दा लोगोफोर नै आं दिनैहाय माने रंजालि बैसागु नालाय मालाय बयबो गोदान गोदान गानो जोमो बेखायनो आंबो माने गानबाय दिनैहाय गोजा गोजा गाननानै खाफालाव फोथा लालायनानैहाय अनला ओंख्रिखौ बिराद गोसोजों गोथाव संबाय आरोना गावनि आखाइजोंनो संनानै जाबाय ओमफ्राय खाफालाव फोथा लालायबावबायसो आं गोजानो ओमफ्राय ओंखामखौबो आङो बेबायदिनो माने गानै जोमै जाबाय आरोना लोगोफोर बैसागुनि दा नै बेदर अखानोसै आङो पुरा गोथावनो अमा गोराननि टेस्टआथ' बिराद गोथाव जाखायो आरो अनलाजोंथ' माने माबाखायो आरोना मिलायखायो आरोना अनलाजों अमा गोरानजोंहाय ओमफ्राय मैथा अमायाबो बिराद गोथाव जादों मैथा अमाखौहाय फंबाया संदों आरोना ओमफ्राय आं अनलाखौ संदों दा पुरा मोजां गोथाव जानानै आङो नोंथांमोनजोंहाय शेयार खालामसै आरोना ओमफ्राय जोंनि गामियावहाय माबायदि माने रंजायो बैसागुखौहाय आं नोंथांमोनजोंहाय नेक्स्ट भिडिअनि गेजेरजों दिन्थिनो नाजागोन आरोना बोरायनि बोराय बुरिनि बुरि सेंग्रा सिख्ला गथ' ओरैबायदि माने गोदान गोदान गानै जोमै गोजा गोजा रंजायो आरोना जोंनि गामियावहाय बयबो माने रंजायो आरोना गोसो गुदुं जानानैहाय बोसोराव खनसेल' नालाय दा नोंथांमोनजों आङो नेक्स्ट भिडिअआवहाय माने बे माबायदि रंजायो मायो बेखौ नोंथांमोनजों आङो शेयार खालामनो ट्राइ खालामगोन आरोना
दा गोथावानो माने बिराद गोथाव जाबाय आरोना बुंख'नो हाला नोंथांमोनाबो जानो हागोन अनला ओंख्रिखौ बेबायदि संनानैहाय लास्टआव बे नोरसिं बिलाइखौल' होआ आरोना ओरैबायदि मोनसे मोदोमनाय फैयो ओंख्रिया दा आङो जालांबाय थानोसै लोगोफोर ओमफ्राय नायलांबाय थादो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम अननानै आरोना दा आङो जाखांबाय नै लोगोफोर उदै बुंबाय आरोना बिराद मोजाङै दा लास्टआव आं बे मेंग' जुइसखौ लोंनोसै आरोना थान्दानो माइब्राखौथ' आं हाजोबासै आद्रा थाबाय दाहाय लोंगोन आरोना आं बेखौहाय मोनाबिलियावहाय दानि आं बे मेंग' जुइसखौहाय थान्दा लोंनानै थानोसै आरोना जाखांबाय लोगोफोर बिराद मोजां गोथाव जाबाय आरोना आङो ओमफ्राय दा मिस्थिबो जानोसै आङो नै लोगोफोर ओंखारजेनबायानो आरोना बेयो जोंनि बिमामोननि पार्टि आरोना बुरि पार्टि मालाय नै बुरि माने बुरि थुरि बिदि खोथा गैला आरोना गासिबो बिमा फिसा ज' जाजाय रंजायै जों लागोनाहाय दा नै ओंखारजेनबाय आरोना गान दामै दामैसो ओंखारो नालाय गान लाखायो देक दामग्रा आखायाव मोसा मोसा मालाय न' हाबनोसै बेदर जौ बिदि खाजि लोंनोसै जानोसै बेखौनो एसे नोंथांमोननो दिन्थिबाय आरोना आङो नै ज' थांबाय